खुलुमबाय लोगोसे गासैबो मानगोनां मेलेमजिबि रायजो राजा नोंथांमोनखौ फिन खनसेबाव आंनि बे गोदान भिडिअ बरना लाग्रोनाय जाबाय। दाखालैनि हराव गबरथना दखरा दुलाराय बर' फरायसा आफादनि माखासे मावथिफोरजों आरोबाव लोगोसे इउपिपिएल पार्टिनि माखासे मावथिफोरा वर्कार्सफोरा हरनि समाव आंनि न'आव माखासे मिनिंलेस पइन्टफोरखौ लानानै माने हेबलाबायना फैनाय स्टाइलाव फैदोंमोन। दा जियानो जादोला माबा मोनसे जुदि पइन्ट्सखौ लानानै जुदि रायलायनोब्ला बेफोरबायदि हरनि समाव फैनानै बेफोरबायदि पइन्ट्सखौ माने इलिगेलि काउन्टार खालामफैनामोन आरो माहारियारि आफादनि माखासे वर्कार्सफोरा माहारियारि आफादाव थानाय हिसाबै बेफोरबायदि हरनि समाव फैनानै माखासे बाथ्राफोरखौ मिथिनो फैनाङामोन। आरो फार्स्ट अफ अल मोनसे बयनिख्रुइबो देरसिन मिस्टेकआ जाहैबाय मा माहारियारि आफादा बे इउपिपिएल पार्टिनि माखासे सोद्रोमाफोरखौ गावसोरजों मानो लानानै फैफानाय। दा ए टु जेड ग्राउन्ड लेभेलनि रिपर्टखौ मिथिनाय बायदिब्ला एक्सुवेलि थारमाने आंखौ एटाक खालामनायनि माने प्लेन पलिसिजोंसो फैनाय जादों। दा मिथिदों। दा जियानो जादोला बिसोर जेरैबायदि थांखि लानानै आंनिसिम हरनि समाव फैदोंमोन आरो हराव फैनायनि ओंथिया बेनोखा जे हराव खोमसि माखासे मानसिफोरनि माने महर मोखांखौ नुवा आरो जेराव माने लाइट खोमोर होलायनायनि माखासे बाथ्राफोरखौ माने आं खोनानो मोन्दोंमोन आरो बे समाव आं जेबो बुङाखैमोन। थारमाने हराव फैनाय माने बिदि आरो गुन्दागिरि। दा बे समाव एबसुजों इउपिपिएलनि माखासे मानसिफोरा मानो फैफानाय बियो बयनिख्रुइबो देरसिन सोंथि आरो जाय हरनि समाव फैदों बै सानखालिनो आं बिसोरखौ आयेननि राहा लानानै बिसोरखौ आं माबा मोनसे लिगेल एक्सन लानो हायोमोन। दा जियानो जादोला मोनसे कनसिडार खालामदों जेराव बे गबरथना दखरा दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरिनि माखासे आब्रुथि आरो बिनि माखासे नेचारखौ जों थारमाने उन्दैनिफ्रायनो मिथिखानाय बेनि माखासे माबाखौ नायनानै बै समाव आं बिसोरजों रायलायदों आरो जुदि बे फैफायामोनब्ला आं बिसोरजों रायलायामोन आरो बे थानायनि थाखाय आं दिनै माखासे बाथ्राफोरखौ आं दिनै पार्सनेलि मोनसे कनसिडाराव लानाय जादों। दिनै माबा मोनसे पइन्टखौ लानानै माबा मोनसे जुदि इसु जुदि मोनदोंब्ला बे इसुआ सैथोना नंखाय बेखौ बिजिरग्रोनांगौ आरो जुदि नंखायब्ला बुंफै बा नोंसोरो आं सासे इउटुब क्रिएटर हिसाबै ससियेल मिडियायाव बुं जे नोंथांनि माखासे पइन्ट्सफोरा बेफोरबायदि जादों नोंथाङा बेफोरबायदि बाथ्राखौ जेन नेक्स्ट टाइम दा लाबो। दा दिनै जायफोर बाथ्राफोरखौ आंनि बे चेनेलनि गेजेरजों आं लाबोगासिनो दङ ए टु जेड गोथौ गोसोजों साननानै नायोब्ला गासैबोथ' सैथो गोजा। दिनै आं सासे सादा सिदा मानसि आरो सैथो बुंग्रा मानसि बेफोरबायदि सादा सिदा मानसिखौ आरो सैथो मानसिजों सापर्ट खालामग्रा सैथो जायगायाव सापर्ट होग्रा मानसिखौ जुदि दिनै मिनिंलेस पइन्टआव आरो नंखाय दायनिगिरि खालामनो नाजानाय जा प्लेन पलिसि सासे सिदा सादा मानसि आरो सैथो बाथ्रा बुंग्रा मानसिनि जिथु माने रिएक्सना ओरैबायदि गाज्रि जायो नंखाय जायगानि थाखाय नंखाय मानसिफोरनि थाखाय अहंकार मानसिफोरनि थाखाय दायनिगिरि मानसिफोरनि थाखाय बेखौ थारमाने गोथौ गोसोजों सानबाथाय बुजिस'नो हागोन। आरो जियानो जादोला गावजों गावनि गेजेराव बेफोरबायदि माने जाथावथारै माने पइन्टलेस माखासे बाथ्राफोरखौ लानानै दाङाबाजि जालायनांगौनि खोथा गैया। दिनै आं बुजिनो हानायखायसो बेफोरबायदि कन्डिसना दायो निउट्रेल जानानै दङ आरो जों बेफोरबायदि लुबैया। दा जियानो जादोला मोनसे बाथ्रा बुंगोन जे बै समाव आबसुनि माखासे वर्कार्सफोरा बुंदोंमोन जे दुलाराय बर' फरायसा आफादनि सेन्ट्रेल लेभेलनिफ्राय नोंनि सायाव माखासे माने सोंथिखौ सोंनो हरदों बा जोंखौ प्रेसार होबाय दं। दा बे समाव मोनसे सोंथि खालामगोन आङो माहारियारि आफाद दुलाराय बर' फरायसा आफादनि सेन्ट्रेल लेभेलाव जायफोर बिबानगिरि बिबानाव दङ बा आफादगिरि बिबानाव थानाय मानगोनां दिपेन बर' आदानिसिम मोनसे सोंथि सोंहरगोन आङो। माबे मोनसे बाथ्राखौ लानानै आंनिसिम बै दाखालिनि हरनि समाव बेफोरबायदि मानसि थिनहरनाय आरो थिनहरदों माहारियारि आफादाव थाग्रा बिबानगिरि मावथिफोरखौ थिनहर बिसोरजों लोगोसे इउपिपिएल पलिटिकेल पार्टिनि मानसिफोरखौ मानो दिनै थिनहरफानाय आरो जाबायदि स्टाइलाव फैदों बे स्टाइलाथ' मोजां नङा बेबायदि स्टाइलाथ' मोजां नङा नङा होमबा। दिनै आंखौ सोरबायदि सानदों आंखौ दिनै सोरबायदि सानदों आरो माबे मोनसे न'खरनिफ्राय बिलंस खालामो बायदि सानदों। जोंनि न'खरनि बेकग्राउन्डनि बाथ्राखौ जुदि मोजाङै मिथिब्ला गोजान जानानै थाखानाया मोजां जाखागोन। मिथिबाय ससियेल लाइननिल' बाथ्रा नङा गोबां रोखोमनि बाथ्रा दं बेवहाय। आरो जायफोर मानसिफोरा बै दाखालि हरनि समाव आंनि न'आव फैदों भबिष्यत बायसान्स बाय हाउ एनि हाउ आंनि सायाव जुदि बेखौ बुजिना लादो बैसोरनि मुं सोरनि फिसाला माबे गामिनि आरो मा स्टाइलनि मानसि डिटेल्स आं लाजोब्बाय गावसोरनि गामिनिफ्रायनो बै गामिनिफ्रायनो डिटेल्स रिपर्ट लाजोबदों। सोरबा लिडारनि थुनज्लायनायाव सोरबा पलिटिकेल लिडारनि थुनज्लायनायाव बै थांनाय हरनि समाव जुदि आंनि न'आव फैदोंमोनब्ला बे गोरोन्थिखौ नेक्स्ट टाइम आरो दा मावबाव। आरो मोनसे सोंथि सोंबावगोन आङो माहारियारि आफाद दुलाराय बर' फरायसा आफादजों इउपिपिएलनि माखासे सोद्रोमाफोरा फैफानाय माने बेयो मोनसे पलिटिकेल इसु
बे समाव सोंथिया बेनो माहारियारि आफादनि माखासे मेम्बार्सफोरा माखासे वर्कार्सफोरा दा समाव इउपिपिएल पार्टिनि माखासे लिडारफोरनि थुनज्लायनायाव माने खामानि मावनानै होबाय थायो नामा आरो जुदि बेफोरबायदि थुनज्लायनायावनो जुदि बेफोरबायदि खामानि मावनानै होबाय दंब्ला दिनैयो नंगौना नङा बेखौ बिजिरनानैसो जुदि गोरोन्थियाव जुदि मावफ्लाङोब्ला नोंखौ जाय लिडारा थिनहरदों बै लिडारा खिन्थु नोंखौ बासाया नों जाय दाय मावदों बे दायखौ खिन्थु नोंनो रुजुमनांगोन बै लिडारा नोंखौ फैनानै नोंखौ बासायफैया मिथिबायना बे बाथ्राखौ बुजिनानै ला दिनैयो बिराद गेदेर मोनसे इस्यु बियो दाखालि हराव आंनि न'आव फैनाया ओरैबायदि मोनसे गेदेर इस्यु जाय गेदेर इस्युखौ आंनि माखासे मानसिफोरा दिनै मिथिनानै माने गोसोआव थारमाने रागा फैदों जियानो जा दा आं बुंदों जे जालांबाय माखासे थारमाने जाथायनि माखासे कन्डिसनखौ लानानै आं दायो जियानो जादोला बेखौ माने बे समावनो माने निउट्रेल एसे दोनथ'लायदो बेनिफ्राय एखेबारे गोरोन्थि जाखादों नालाय ओमफ्राय जियानो जादोला दा जेनेबा माबा मोनसे पइन्ट दं सानाव फै मोजां सावराय आरो एबसु हिसाबै एबसुआ वेलकामखा माहारियारि आफाद हिसाबै वेलकाम खिन्थु पलिटिकेल मेम्बार्सफोरखौ दोननानै आंनिसिम फैनांगौमोन दा जियानो जादोला थारमाने बेवहाय गोबां रोखोमनि बाथ्रा फैयो दा बेफोरबायदि जाथायखौ गोबां जायगायाव आं खोनादोंमोन जे माखासे ससियेल कन्टेनारफोरखौ बेफोरबायदि माने इलिगेलि माने एक्सन लानाय आरो बिनि गेजेराव माखासे ससियेल कन्टेनारफोरा माने गाज्रि बाथ्रा बुंनायनि सायाव माने एक्सन लाजानाय गाज्रि बाथ्रा बुंबाथ' एक्सन लाखानांगोन बा निमाहा बिहोखानांगोन जियानो जादोला दा जायखिजाया दाखालि थांनाय हराव जाबायदि स्टाइलाव फैदोंमोन बेफोरबायदि स्टाइलनि चेप्टारखौ जुदि बिसोरो बाय मिस्टेक आंजों जुदि अपेन खालामना थांनायमोनब्ला बिनि अखानायैनि जिथु बारहावाया माबायदि जागौमोनथाय बेखौ थारमाने इसोरासो मिथिगौमोन आफा बोराइ बाथौआसो माने बेखौ साखि थागौमोन दा जियानो जादोला थांनाय हरनि समाव जाबायदि स्टाइलनि खामानिफोरा दा समाव जर जबस्ति माने माखासे पलिटिकेल पावारफोरखौ लानानैब्लाबो माखासे माने गुन्दा बाहिनीफोरखौ माने बाहायनानैब्लाबो माने जर जबस्ति नङैखौबो नंगौ होननानै माने सिरिथा होनो नाजानाय माखासे प्लेन पलिसिफोरनि लामाजों जुदि सालायलांबाय थायोब्ला आरो सोरबा साफा सानै डार्टि पलिटिकेल लिडारफोरजों सालायहोजाबाय थायोब्ला मोनसे समाव ओरैबायदि सम फैगोन आरो बे समा बेबायदि लामायाव जुदि थारैनो थाबाय थायोब्ला जोंनि बर' हारिनि बर' फिसाफोरजोंनो बर' रायजो राजाफोरजोंनो होसोजानाय मोनसे सम फैगोन बे बाथ्राखौ खिन्थु एखेबारे मोजाङै गोसोआव लाखिखा दिनै साफा सानै पलिटिकेल लिडारफ्रा गावनि बे पलिटिकेल पावारखौ मोनबाय थानो थाखाय गावनि बे पलिटिकेल सिटखौ मोनबाय थानो थाखाय गावनि पार्सनेल व्यक्तिगत क्रेडिटखौ मोनबाय थानो थाखाय बिसोरो जायखिजाया बर' फिसाफोरखौनो बिसोरो गरसे गरनै लालस होनानै बिसोरो इउसलेस खालामलांनो नाजाबाय थाखागोन आरो बिसोरनि गरसे गरनै बिसोरनि जाथावथारै इलिगेलि बाथ्राफोरखौ माने मानिनानै जुदि बेफोरबायदि खामानि मावबाय थानो जुदि नोंसोरबो जुदि हेफाजाब होबाय थायोब्ला बेनि गोरोन्थिया फार्स्ट अफ अल नोंसोरनिसो जागोन आरो बेखायनो बेफोरबायदि खामानिफ्राय गोजानाव थानाया मोजां लोगोसे मोनसे बाथ्रा बुंबावगोन आङो जोंनि बर' हारिनि बिखायाव जालांनाय दुखुनि जारिमिननि बाथ्राफोरखौ रायखां पलिटिकेलि इस्यु खालामनो नाजानाय जायफोर पलिटिकेल लिडारफोर बा जायफोर पलिटिक्सजों इनभल्भ थानाय बर' फिसाफोर नोंसोर बेफोर बाथ्राखौ लाबोनायनिफ्राय गोजानाव थायोब्ला मोजां जागोन खारन बै जालांनाय जारिमिन बाथ्राफोरखौ जों दिनैनि समाव गोसोखांब्लाथाय गोजांस्रिउ मोनो दिनैबो जोंहा दुखु मोनो गावजों गावनि गेजेराव बेफोरबायदि जालांनाय माखासे जाथायफोरखौ गोसोखांब्ला दा जियानो जादोला पलिटिकेल बेनिफिट्सनि थाखाय जारिमिननि बाथ्राखौ लायै बुंनायनिफ्राय गोजानाव थायोब्ला मोजां जागोन खारन बे पलिटिकेल प्लेटफर्मा सोरनिबा बिमा बिफानि गालांखानाय सम्पति नङा बे पलिटिकेल प्लेटफर्मावबो बुहुमनि साफ्रोमबो बर' फिसाफ्रा मोन्थाय दङ खारन हाजार बर' फिसाफ्रा जोंनि बे बर' हारिखौ रैखाथि होनो थांनानै गावबा गावनि बेसेन गोसा जिउखौ बावसोमलांनायनि उनावहायसो बेफोरबायदि मोनसे थासारिखौ दिनैनि समाव जों बर' हारिनि बर' फिसाफ्रा मोननो हादों दा बे साधारन बिटिसि काउन्सिल पलिटिकेल सिस्टेमखौ लानानै गावबा गावनि पलिटिकेल क्रेडिटखौ मोननो थाखायनो जों बिदा फंबायनि गेजेराव जुदि बुलाय सुलाय खालामहोलायनानै जुदि गावनि क्रेडिटखौ लानो जुदि नाजाबाय थादोंब्ला बेनिफ्राय एक्चुअलि बै लिडाराबो गोजान जानाया मोजां जाखागोन सिदा बाथ्रा बुंखाबाय दिनैयो सैथोआव थानांगौ आरो माखासे अहंकार गोसोखौ लानानै रावजोंबो उख्रायनो दाफै आरो बे नोंनि अहंकारानो नोंखौ सानसे समाव खैफोदाव खोख्लैगोन सिदा बाथ्रा बुंखाबाय आरो रावखौबो माने इलिगेलि हिंसा दा खालाम मिथिबाय नों जायखौ हिंसा खालामदों नोंनि बे क्रद गाज्रि गोसोनि जितु हिंसायानो मालाबा मोनसे समाव नोंनि बे बिखौनो गोग्लैगोन आरो जाय सानखि गोग्लैगोन नों गावखौनो गाव निमाहा होनो हानाय नङा सिदा बाथ्रा बुंखाबाय आङो गोजोन्थों खुलुमबाय जै बर' हारिनि जै बर' बिमानि